16टा डिपार्टमेन्ट्सखौ लाबोनो थाखाय हाग्रामा महिलारिनो 1 सेकेन्डबो नाङा। बिथाङा मिडियानि गेजेरजों फोरमायनो लादों। नाथाय प्रमद बर' सारनो एसे गोबाव सम मानो नांखो ना डिपार्टमेन्ट्सखौ थारैनो बिथाङा आसाम गभर्नमेन्टनो फानमारबाय लाबोफिननो गोसो गैया नामा? दिनै बेनि सोमोन्दै गुसुंब्लाबो नोंथांमोनजों सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय। हेलो एवरीवन, once again वेलकम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। मोनसे सोमोनांथाव बाथ्रा, जाय फिल्डनि स्टेजाव गाखोनानै लेक्सार होदों इउजि सार प्रमद बर' सार हाग्रामा महिलारि बिथांखौ रायगासिनो दं। जेबो मावाखै, 17 बोसोराव हिंसा ब्लाडशेडनि अनगायै बिथाङा जेबो मावाखै होननानै लेक्सार होगासिनो दं। बे फिल्डखौनो बिथांमोना मिन्थिया ना मिन्थिनानैबो मिन्थियै बादि जादों। बे फिल्डखौनो सोर बानाया बेखौनो बिथांमोना मिन्थिया। जे बे सेक्रेटारियेट खाथिनि ग्रिन फिल्डखौ सोर बानाया बेखौ थारैनो बिथांमोना गोसोआव दंमारोना। रिभलिउसनारि लिडार, मोनसे समाव जाथिनि बिराद गिदिर सेन्टिमेन्ट खोथा बुंग्राया दिनै रायजो मोननानैबो गोमाफिननाय जारिमिनाव दं, उमुक जायगायाव दं। जोंनो ओंखायनो इनडाइरेक्टलि नांथ'वा, लेखा गोरों बयखौबो साखाफारा खालामग्रोनांगौ होननानै बुंग्रा जालांनो हमबाय। इउजि ब्रह्म साराबो जाथिनि सेन्टिमेन्टनिफ्राय दैदेनगिरि, रिभलिउसनारि सासे दैदेनगिरिया दोरोदनो हमबाय। बै समाव गभर्नमेन्ट सालायोबा जि बखियोमोन गभर्नमेन्ट सालायनायफोरखौ, आरो बै समाव अरजाया मोननांगौल' जै बड'लेण्ड जै। सोरथो लुबैयामोन बर'फोरा बड'लेण्डखौ? नाथाय दिनै बेबादि दैदेनगिरिफ्रानो मानि जाहोनाव उल्था मानि जाहोनाव बड'लेण्डनि हेंथा? रायजो राजाफ्रा बेनि एन्सारखौ हरदो। जाय ब्रिजनि सायाव बिथांमोना बलेर' स्करपिय' खारगासिनो दं, बे ब्रिजखौ सोर बानायनाय? दिनैनिफ्राय 10 बोसोर बा 13 बोसोरसो सिगां बावहाय ब्रिज दंमोन नामा? फर एन एग्जाम्पल होनांलायला, बेखौ बयबो मिथिखासिगौ। दा अब्ला बिथांमोना माबादि बेसलेस खोथा बुङो नोंथांमोना मिन्थिबाय। नाथाय राजनितिकआव हाबनानै माखासे राजखान्थियारि राव बाहाय, नाथाय एथ'ग्राब नंखाय खोथाखौ बुंद्रायनाया आरो इउजि बादि सासे दैदेनगिरि, प्रमद बर' बादि सासे दैदेनगिरि, रिभलिउसनारि लिडारनाव खुगायाव समाया। गुबुनफ्रा जेखि बुङा। बेजों लोगोसे आं बुंनो थांनाया जे हाग्रामा महिलारि बिथाङा 16टा डिपार्टमेन्ट्सखौ लानानै जेबादि जै मैया आखायाव लानानै सालायबोदोंमोन, बेबादि सालायजानो जों रायजो राजाफ्रा लुबैदों। आरो बे 16टा डिपार्टमेन्ट्सखौ हाग्रामा महिलारिया क्लियार भाबे मिडियानि गेजेरजों फोरमायनानै लाबाय जे आङो पावाराव फैयोबा आङो सेकेन्डबो नाङा बेखौ लाबोफिनो। अब्ला दिनै प्रमद बर'आ मानो लाबोनो हाया? ना लाबोनो गोसो गैया, ना थारैनो आसाम सरकारनो फानहरमारबाय नामा? आंनि रिकुवेस्टआ बेल', प्रमद बर' सार, नोंथाङा बे 16टा डिपार्टमेन्ट्सखौ डिसिनो होआ हसिया नैबे जोबथा सम, जे बोसोरसे जे नोंथांमोना दंबावो, बेवहाय बे पावार्सखौ आखायाव लानानै जाहाथे खामानि मावो प्रमद बर' सारा। बे पावारखौ जाहाथे रायजोनि मोजांनि थाखाय एक्सारसाइस खालामो, बेखौसो आं दिनैनि भिडिअजों नोंथां सारनाव रिकुवेस्ट खालामदों। गावनि मोनखानाय पावारखौ गावसोरनो लानानै माव। रायजोनि सार्थ'आव, रायजोनि जौगानायाव माव। मोनथों रायजो राजायानो, लकेलनि सुबुङानो मोनथों, जौगाथों। बेखिनियानो। दा नोंथांमोन रायजो राजाया मा सान्दों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।